दा बिसोरो मोनसे मेसिन बानायदों आरोखि बे मेसिनानो जाहैबाय सिखाव हमग्रा मेसिन माने बे जापाननि साइन्टिस्टफ्रा बिराद टेक्न'लजियाव बिराद डेभेलप ना जापाना बिसोरो माने सिखाव हमग्रा मेसिन बानायबाय आरोखि दाना सिखाव हमग्रा मेसिनखौ बानायखांनानै बिसोर गावसिनियावनो टकिअ होननाय सिटियाव बे सिखाव हमग्रा मेसिनखौ दोनबाय आरोखि सिखावखौ हमारोना हमारा बे मेसिना दानिया आधा घन्टानि गेजेरावनो 18 जन सिखाव हमबाय जाहैबाय बे सिखाव हमग्रा मेसिना जापानाव दाना मेसिना बिराद पपुलार जाबाय गोसारबाय संसाराव निउसाव टिभियाव दाना आमेरिकानि प्रेसिडेन्टआ डनाल्ड ट्राम्पमोन जाहैबाय बै समाव दा आमेरिकायावबो बे मेसिनखौ लांबाय आरोखि दा इउएस प्रेसिडेन्ट आरोखि दा इउएस प्रेसिडेन्टआ माने बे समाव डनाल्ड ट्राम्पमोन आरोखि बेयो खावलायहरबाय आरोखि दा इउएस प्रेसिडेन्ट एपिल टु ब्रिं इन आमेरिका डिप्ल'मेसि होननाय जाहैबाय आरोखि बे आमेरिकायावबो लांबाय आमेरिकायावबो दाना 1 घन्टानि गेजेरावनो 45 जन सिखाव हमबाय जाहैबाय बे सिखाव हमग्रा मेसिना दानिया बिराद गोसारबाय मेसिना ओरै दानिया चाइनायावबो लांसै जाहैबाय चाइनानि प्रेसिडेन्ट शी जिनपिंआबो बिहरबाय गावसिनि बेजिंआव रायलायबाय आरोखि एसेमब्लियाव मेसिनाव जाहैबाय आरोखि दाना चाइनायावबो लांबाय चाइनायावबो बिदिनो 1 घन्टायाव 65 जनसो सिखाव हमबाय जाहैबाय ओमफ्राय दाना जोबनायाव जोंनि इन्डियायावबो लाबोबाय मदिया लाना है इस मिशन को तो लाना है हमारा दिल्ली में भोजपुर है तो जाहैबाय आरोखि दाना दिल्लीयाव लाबोबाय जोंनि इन्डियायाव आमेरिकायावनो एथ' बुरजा सिखाव हमदोंब्ला जापानाव एथ' बुरजा सिखाव हमदोंब्ला चाइनायाव एथ' बुरजा सिखाव हमदोंब्ला जोंनि इन्डिया भारताव बेसेबां सिखाव हमगोन रायजोफोर मिन्थिगौ 5 मिनिटनि गेजेराव जोंनि इन्डियायाव निउ दिल्लीयाव मेसिनानो गायब 5 मिनिट गेजेरावनो मेसिनानो गायब माने बे सिखाव हमग्रा मेसिनखौ जोंनि इन्डियानि सिखावफ्रानो 5 मिनिटनि गेजेरावनो खावबाय दा बिदि सिखाव दं आरोखि जोंनि देशआव दा ओंखायनो डेभेलपा खमनो आरोखि ओंखायनो सिखावखौ एसे खम खालामनांगौ बयबो फरायनानै लिरनानै खामायनानै जाग्रा जानांगौ आरोखि सिखाव बारा थाबाथाय डेभेलपा खम जायो दा आङो बेखिनिखौ बुंबाय आरोखि आं थांनोसै आदा